Ay, cái nó mà cao hơn mũi bộ nào mà. Ủa thì cô kia đã mà đấy bà đó khen khác ra chỉ sang vậy. आओ इधर आओ कितना सुंदर है देखो ये है गेट Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोरजों दायो आरोना हरिसिंगा राज मेलायाव दंफैयो, राज मेला नायनो फैदों आरोना। ओमफ्राय नै नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै हरिसिंगानि राज मेलाया माबायदि, नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। नै जों दायोहाय राज फुजानि हरिसिंगा राज मेलायावहाय दंफैयो आरोना। नायलांदो, बारा गेदेरथ' जाया, ओरैनो फिसा थेवबो जथेस्थ' आरोना जोबोद मोजां साजायदों। आं बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना सिगां सिख्लायाव फैनायानो, ओमफ्राय हाबा जाखांनानै फैयाखैमोन। 7 बोसोर जाबाय सानना ला, 7 बोसोरनि उनाव दिनैसो नुदों आरोना राज मेलाखौ। जायगाफोरा एसे आलादा आलादा जाबाय, स' नायलांबाय थादो लोगोफोर। सुंदर सजाया है देखो, लाइट है ना, हाँ कितना सुंदर सजाया है देखो। ये सब कुछ लाइट है, लाइट जल रही है। हाँ क्या देख रही है टिकू, क्या देख रही है तू? अरे yang itu tuh kamu lihat nggak? ये देखो राधा कृष्णा कितना सुंदर है देखो। हाँ हाँ Nah itu sampai stage mondir ada stage. Yang itu musana itu kenapa? Stage apa? Ya bisa kami. Dalam akan. Bondit program, অনুষ্ঠান এটা কৰিছো। Musana ini. মাননীয় বন্দিত প্ৰজলক মহোদয় আমাৰ মাজত আজি উপস্থিত হৈছেহি। গতিকে মাননীয় খিতাপ চন্দ্ৰ বৰদে আৰু আজি প্ৰথম দৰ্শনীয় অৰ্থাৎ প্ৰথম নিশা এই প্ৰথম নিশা তেওঁলোকে যিখন মঞ্চস্থ কৰিব সেইখনে হ'ল Ayo, suman nggak sekali. Patah mulai kita hike. Kemudian langsung. Ini rina nanti. Dukan. Murti naik dia itu tahu. Tanah kan dukan ke. Hah? Tolong ke balang sih, Bang. Ye dah bris. Wani. Nah, dai ma dong na lai dai ma barnang war nam kai ci sai murti dong. Nah, dia aram sajai deh. Bara gede dong ah, sase. Zaga bisa nalai. Thawbo sajai dar na mojangno. Mojang thabai deh.
ओरैखौ ओइ फार्स्टनिफ्राय नायबोनि मोजां मुर्ति माखा बहायदोल' आरोना मोजां फिटिं खालामजोबाखै दिनैसो उद्घाटन नालाय गाबोनसो मोजां खायसे खायसेयाव लाइट होजोबाखैनो दिनै नायनो फैबाय आरोना जोङो जानखालिनो मानसि खमावनो दैयाव ओइ लाइट होआखै लाइट होगोन इयाव गाबोन लाइट होबा मोजां मोन लाइट होआखै इफोराव गाबोनफोरसो होगोन खोमा ये देखो नामखौनो होआखै सं नाम होयोमोन ना गाबोनफोरसो होगोन खोमा नाम लिरनाय होयोमोन आरोना सोर मा गैया नाम होआखै मोजां फिटिं खालामजोबखायाखै गाबोनफोरसो होनानै लिरनाय गैयाथ' गाबोनफोर दिनै माने फिटिंआबो जाखाजोबाखै बिबौबो होआखै बिबौबो होलायोमोन सं गाबोनो मानसि बुरजाबा थुला जागोनथ' आरो दिनै मानसि खमावनो नायनो फैखाबाय होनलाय मुर्तिखौ रेसि मा नाम मोनलाय बियो पकड़ो हाथ पकड़ो आंखें बंद करने से कैसे देखेगा आंखें बंद करोगे तो कुछ भी नहीं देखोगे नहीं माया होराय अर्जुन खोमा ये क्या है यहाँ पे तो कुछ भी नहीं है गाबोन से दोनगोन खोमा जेबो गैथ'आ मोजाङै माबाजोबाखै लाइटआनो गैया अबावबा हाँ सुंदर सुंदर है बहुत सुंदर सुंदर है ये तो सराय मुर्तिनि मोखांफोरानो जि मोजां मोजां जाखायो गैलाबो खोमा गय जानो माथो ब्रिजआ मोननै सं ब्रिजआ मोननै दखन इथिं मोनसे दलङा मोननै सं इथिं मोनसे गारगे फैदो दलङा मोननै आरोना एबारो दुखानफोरखौ इदि खालामजोबदा हामदोलै ना जागाया एसे फेदेरसिनबाय सिगां एसे माने नैथिंजाय दखान होआमोन आरोना मुर्तिल' होयोमोन दैमा बारनानै ओमफ्राय दखानखौ इथि बहायजोबदों नै दखान दैमा बारनानै ओमफ्राय दखान गोजा हटेल थांलायसै पाहाराव गाखोनांगोन गाखो क्या हो गया तेरे को क्या पक पक कर रही है हाँ ये कौन सा दान नामा यावहाय थिएटार खिथिगोन दा मालाथाय 2-3 सारि खोमा ना थिएटारा पुतला रंघर पुतला थिएटार oh ini dong sudah jauhnya banyak theater mungkin ya sampai theater daya gawan kai putla theater dong kai
চৈতন্য খামনাनै কৃষ্টি দলৰ দ্বাৰা আমার আন্তরিকলৈ মূল সমিতিৰ সম্পাদক মহোদয়ক আমি অনুৰোধ জনাইছোঁ। Sa hotel itu bisa buka, dilapis buka. Di sini dilapis buka kita. এবার আরাম থাকুন না কারণে সদর রাখমিরাই আমি আজি তেখেতক মঞ্চলৈ আহি আমাৰ আসন গ্ৰহণ কৰাৰ কাৰণে অনুৰোধ পৰা এখনি তেখেতক সুনাম গামোচাৰে আদৰ জনাবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। ইয়াৰ পিছত আমাৰ মাজত আন এগৰাকী ব্যক্তি আছে, তেখেত হ'ল পুষ্পৰাম নাথদেৱ, তেখেতকো মঞ্চলৈ আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। ইয়াৰ পিছত মই মঞ্চলৈ আহিবলৈ অনুৰোধ জনাম আমাৰ নিজ হৰিচিঙাৰ লাভ গাঁওবুঢ়া মাননীয় অমল বড়োদেৱ, তেখেতক মঞ্চলৈ আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। অনুৰোধ জনাইছোঁ। এই নৃত্য ঘটি থকা কথাবিলাকে আমাৰ এই নাচবিলাক দেখা পাওঁ, কিন্তু আকৰ্ষণ কিয় বাৰু আমাৰ মানুহবিলাকে আহে তাৰ কাৰণটোৱে হ'ল সেইটোৱে হ'ল আত্মা পৰমাত্মাৰ আকৰ্ষণ। সেই আকৰ্ষণটো কাৰণেহে আমি ক'ব নোৱাৰাকৈ আছোঁ। এটা আনন্দ উপলব্ধি হয় আমি যেনেকৈ दै गसो दैनै बाबु मुर्तियाव दै ग दैनै दुगैदो मेगन जोंनाय मैया होआखैमोन ना मेगन जोंजोब्बाय नै मादैमोनखौ लोगो मोनबाय आरो ना लोगोफोर ज'नो फुजायावहाय नैबे मादै গতিকে তেওঁ ৰাসলীলা কৰিবলৈ ইচ্ছা কৰিলে এই শিশুকালতে তেওঁ অলৌকিক শক্তিটোৱে ৰাসলীলা কৰিবলৈ ইচ্ছা কৰিলে
gargide. Ro gargide sangra tu. Ro gargide sangra tu. Ya. Thấy này. Thấy này. Thấy này. Ibu nang di dua.